बेलायखौनो खामा सिंसा जोंनि अजरा जों दिनै बेंगालुरुनि मांखुथि सफायखा जोंनि साजला रिनालनि पयलानो जों नक नुखुंनि इंगै एरियानि इंगै बिसेस खालायै जोंनि बेंगालुरु जे दंनाय जोंनि बेंगालुर तिप्रासा टीम रकनो बायदिया बायनानै बुंगो बरक आम आंखुथिनो रहर थानिओ बरकनि बुसुक जरातै बरक कष्ट मा खायलायगा 22 तारिखनि हरनि सिमी बरक हपुं सापुं थुया जाया खायलायै बिसेस खालायै त्रिपुरा पिपल फाउंडेशननि डाइरेक्टर मिस्टर दिनेश देबबर्मा ताई त्रिपुरा पिपल फाउंडेशननि प्रेसिडेंट जन देबबर्मा वाइस प्रेसिडेंट प्रांतुष देबबर्मा बरकनो बेलायखना पाइफ्लाया हामबाय मारुओ ताई बरकनि जत अल टीमनो बरकनो खाकसंमा ताई जिबा याफानहरो बरक आसुक सेक्रिफाइस खालायै जोंनि अ साजलानि मानखुथिनो जोंनि अर सबायनि मानि बागै जों नक नुखुंनि इंगै एरियानि इंगै बरकनो हामबाय याफानो ताई दाबो खायनोहाय नक नुखुंनि दिगि जों थांलायनाय पाराओ कमलपुर दिगिओ जों लामलिलायनाय बुमा बुफा बिनि बुफायाव सबायजाक बजाराव जोंबाय ताई बिनि यं तयरकनि बिनि दादा सं दाखौ बुखर बेबानो सबायजाक जों दाबो मांखुथिनो लांगै कमलपुरनि दिगि थांलायनाय लामलिनाय बिनि नगर लांगै मांखुथि याफानाय नकनि खामजाक बुमा बुफानो जों कक सानानि मतन जोंनि फक्स लायो ओमफ्राय बासा करै आबुनि बागैनो जत तिप्रासा रकनो सतर्क तंनानि बागै सुस्थ तंनानि बागै शान्ति तंनानि बागै कबं कायसानो आनि दिनानि मुजुंबो जों फादार हास्टेआव थाङै सामुं लायफानो जोंनि जे त्रिपुरा पिपल फाउंडेशननि टीम रकबाय सब समयनो खुरुंगै आपद बिपद जों मा तंलायनाय कायसा बाय जों सोबा चुरु मानानै थाखा कायसा कायसानो सोबा चुरु रिनानैबो जों सुरुमायनानै नांगौ